लोगोफोर दिनै नोंथांमोना नुबाय थादों नवजित नार्जारी बिथांखौ DID सीजन 5 लिटिल मास्टार्स जि कम्पिटिशनमोन बेवहाय देरहाना फैनाय नवजित नार्जारी बिथांखौ नोंथांमोना क'क्राझाराव बरायनायखौ नुदों। दिनै जोबोर भाइरेल जादों बे भिडिअआ, जेरावबो बिथांनिल' भिडिअ माने ओरैबायदि जादों गासैनिबो इउटिउब चेनेल निउज चेनेल गासै बर'नि ससियेल मिडियायाव बेनोल' जादों। साफ्रोम सुबुंनि मबाइलाव फेसबुकआव बेखौनोल' नुदों जों दिनै। स' जोबोर गोमोथाव बरायनाय बिबार सारनानै बरायनाय नोंथांमोना नुदों नैबे फुटेजाव। बिजनियावथ' लामायावनो बरायदों क'क्राझारनिफ्राय जानो हागौ फैफिननायाव लामायावनो बरायदों बिदि जानांगौ। आरो दिनै नवजित नार्जारिया जाबायदि बरायजादों जानो हागौ बिथाङा बरायजा माने मेंलायलायबाय खोमा बिदि आं बुंगोन। स' नोंथाङाबो जुदि बेबायदि साक्सेसफुल जायोबा बेबायदि बरायजानो मोनगोन। स' बेबायदि बरायजानो थाखाय नोंथांमोना थारैनो नवजित नार्जारी बायदि हार्ड लेबार खालाम। आं साफ्रोम बर' फरायसाफोरखौ बर' सुबुंफोरखौ बेखौनो बुंगोन नोंथांमोना जेन बेबायदि हार्ड लेबार खालामो। दिनै नवजित नार्जारीखौ नुनानै आं दिनै बिथांनि गोबांथार भिडिअ लाबोदों। जेनेरेलि आं बेबायदि मोनसे टपिकनि सायाव एसेबां बार भिडिअ लाबोआ। अबयसे बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बै भिडिअफोरखौ माने आं रेकर्ड खालामाखै, बेलेगाव रेकर्ड खालामनाय, थेवब्लाबो आं आंनिखौ सानाखै आंनि चेनेलाव जियानो जालाङा। नाथाय आं बेखौ दिनै बुंनो नाजादों जे बेनिफ्राय जोङो माखासे मटिभेसन लानांगौ। जाबायदि एयारपर्टआव बरायदों बेखौ नोंथांमोना नुदों, नवजित नार्जारीखौ आर'नाइ होदों, बेफोरखौ नोंथांमोना नुनानै थारैनो गोमोहाबनो हागौ। आरो नाथाय बेखौल' गोमोहाबनानै दाथा, नोंथांमोना बेबायदि बरायजानो थाखाय खामानि माव। साफ्रोम बर' सुबुंखौ आं बेखौनो बुंगोन नोंथांमोना नुदों बिमाया मा बुंदों, बिमाया मा बुंनो नाजादों बेखौ नोंथांमोना गोसो होनानै खोनासं। माबायदि रिकुवेस्ट खालामदों, माबायदि आसामनि गासै सुबुंफोरखौ धन्यबाद होदों बिथांनि फिसाज्लाखौ देरहानायनि थाखाय, नोंथांमोना एसे खोनासंनानै ला। जोंनि बर' हारि जाथों, अयन' हारि जाथों, आंनि फिसाला नवजितखौ DID लिटिल मास्टारनिफ्राय गावनि गोसोनि मबाइलनि नाम्बारजों थुसननानैबाबो दिनै नवजितखौ आशीर्बाद होनानै भट होनानै आसामनि बा बर'नि बा मालाय जिखुनु माबानि बाबो बेखौ जिखायनानै जोंनि आसामनि मुंदांखा खालामना लाबोबाय। बेनि थाखायनो आं दिनै माने बुंनो गोनां भाषा जेबो गैया जाबाय आरो ओंखायनो बहुद मोजां मोनदों। बेखौनो बुंनो सानो फैगौ दिनफोराव बिदिनो हेफाजाब होबा आंनि फिसाला नवजितखौ आरो जोंनि हारिफोरा जाहाथे आरो गथ'खौ दावगालांनो थाखाय मोनसे आयदा होनाय बा मोनसे रावजों आवगायलांनो थाखाय बयबो जाहाथे आशीर्बाद होबा आरो दावगालांनो हागोन आंनि फिसाला नवजितआ। बर्थमान बिनि गोसोआ बहुद आरो दा करिय'ग्राफ जानो गोसो आरो गुबुन गुबुन हारिनि आरो गिदिर माने चेनेलाव थांनो थाखाय गोसोआ माने गावनि गोसोजों गाव माने बुंगासिनो दं आं गिदिर माबा चेनेलाव थांलायसिगोन। आरो बयनिबो जुदि सापर्ट मोनोबा फिसाला नवजितआ आंनि, होमबा आं आरो जोबोद मोजां मोनगोन रायजो राजा बिथांमोननि सेराव आं बेखौनो आरज गाबो। आंना बुंनोनो भाषा जेबो गैया। आं जोबोद मोजां मोनदों बयबो जोंनि हारिफोरा आं नवजितखौ गोसो गोरबोनो आग बारायनानै लादों। ओंखायनो आं बुंनोनो माने भाषायानो गैया जाबाय दिनै। नोंथांमोना नाय नवजित नार्जारीनि जाय फोरोंगिरि, डेन्सनि फोरोंगिरि दीपिका मेम, बिथाङा फोरोंगिरिफोरनि सायाव मा बाथ्रा बुंदों। नाथाय बिथाङा टारगेट खालामदों डेन्सनि फोरोंगिरिफोरखौ माबायदि एसे सम नांगौ, 1 घन्टा 2 घन्टा सम होयोबानो माबायदि दावगानो हायो गथ'फोरा, बेनि माखासे बाथ्रा बुंदों। नाथाय बे बाथ्राया गासैबो फोरोंगिरिफोरनि थाखाय एप्लाइ जाथाव। बिथाङा जोबोर इम्परटेन्ट बाथ्रा बुंदों, जोबोर मटिभेटेड बाथ्रा बुंदों। आरो बे बाथ्राखौ जुदि साफ्रोम फोरोंगिरियाबो लायोबा जोंनि समाजनि साफ्रोम बर' गथ'फ्रा जोबोद दावगागोन होननानै बुंगोन। बेबायदि बाथ्राखौ दिनै गुबुन हारिनि बे टिचारासो बुंदों, नाथाय जोंनि बर' फोरोंगिरिखौथ' आं दिनैसिम बेबायदि बुंनाय खोनायाखै। नंगौ जों लिडारफोरखौ बुंनाय खोनायो। आरो बिथाङा टेलेन्टनि सायाव मोनसे बाथ्रा बुंदों, टेलेन्टखौ बायनो हाया, एसे जुदि फोरोंगिरिफ्रा पुश खालामनानै होयोब्लानो बै गथ'आ दावगानायनि लामाखौ मोननो हायो। जोबोर मटिभेटेड इम्परटेन्ट बाथ्रा बुंदों बिथांजोआ। स' नोंथांमोना खोनासंनानै ला बिथाङा मा बुंनो नाजादों। सबसे पहले सभी को मेरा नमस्कार और ये मैसेज देना चाहती हूँ सभी को कि सभी लोग सपोर्ट करें हमें। और जैसे कि नवजित ने आज आसाम के लिए विनर होके आया, आसाम के लिए गौरव है नवजित। तो सभी लोग छोटे छोटे जितने भी बच्चे हैं, जैसे मैं कर रही हूँ, अगर हमारा आसाम के जितने भी टीचर्स हैं सभी लोग अगर अपना 1 घंटा भी किसी बच्चों को, क्योंकि हमें कभी टाइम फ्री मिलता है पर हम लोग उसको देते नहीं है। सिर्फ मैं चाहती हूँ कि सिर्फ पैसा से नहीं होता सब कुछ चीज़। मैं चाहती हूँ कि अगर 1 घंटा हम लोग बच्चे को फ्री में भी देना तो वो बच्चा हमारे लिए ऐसे ही काम करेंगे जैसे कि आज नवजित ने किया है, आसाम के लिए फर्स्ट पोजीशन लेके आया है। तो हम लोग उस 1 घंटा या फिर 2 घंटा हमारे लिए
बड़ी बात नहीं है। तो मैं चाहती हूँ कि हर टीचर्स जितने भी है यहाँ पर और जितने छोटे छोटे बच्चे आ रहे हैं तो सभी के लिए ये हेल्प कीजिए और आप सभी लोग बहुत ज़्यादा सपोर्ट कीजिए उन लोग को। नहीं मिल रही, वही एक प्रॉब्लम है कि अभी ऐसा हो रहा है कि टैलेंट को ऐसा बोलना तो नहीं चाहिए, पर मैं यही बोलना चाहती हूँ कि टैलेंट को हम लोग खरीद नहीं सकते। अगर टैलेंट कहीं पर ज़्यादा होना तो हम लोग अगर थोड़ा भी पुश करें उसको, वो बहुत बड़ा अचीव करके आ सकते हैं। तो मैं चाहती हूँ कि सभी लोग उस चीज़ को समझें और बच्चे को आगे लेके जाए। नोंथांमोना नुदों नवजित नार्जारीखौ दिनै क'क्राझाराव जाबायदि बरायदों, जाबायदि गाजा गोमजायै बरायदों, बे बरायनायखौ नुनानै नोंथांमोना मा सानो आं मिथिया। आरो बेवहाय दिनै हिस्ट'रिक सान, बर'फोरनि थाखाय हिस्ट'रिक सान, जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरिया जाहैबाय नवजित नार्जारी। बे जारिमिन, बे बर'नि थाखाय मोनसे जारिमिनबो जानानै थासिगोन। DID लिटिल मास्टार सिजन 5 2022 बे कम्पिटिशन्सआव देरहानाय नवजित नार्जारी बिथाङा बे बान्थाखौ मोननो हादों। जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म देरहासार बान्था ओरैबो होनजागोन जोङो। आरो बे बान्थानि बेसेना बेसेबां आंथ' मिथिया, खोनानो मोन्दों 3 लाख आरो लोगोसे माबा मोनसे सार्टिफिकेट थागोन। आरो UPPLआबो माबा मोनसे होदों 1 लाखसो होदों बेबायदि मिथिनो मोन्दों। आरो गुबुन गुबुन दल संगठनफोराबो जानो हागौ बायदिसिना हेल्प खालामदों आरो एबसुनिफ्रायबो माबा मोनसे हेल्प खालामदों जानांगौ। मानो होनबा दिनै एबसुआ क'क्राझाराव बरायदों, सेन्ट्रेल एबसुआ बरायदों। आरो बेवहाय नोंथांमोना स्क्रिनाव नुबाय दं सासे सुबुं, सासे गेदेमा, बिथाङा जाहैबाय BR फेरेंगा, रनजित बसुमतारी BR फेरेंगा। बिथाङा EM हाग्रा बिफाननि EM बिथाङा। आरो बिथाङा बै जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्थाखौ दिनै फोसावदों। आरो बे बानगिरि बिथां नवजित नार्जारिया DID लिटिल मास्टार्स 2022 सिजन 5 बेनि देरहागिरि। स' बे जोंनि थाखाय मोनसे जारिमिनबो। आरो बेबायदि बान्था मोननो थाखाय दिनैनिफ्राय साफ्रोम बर' फरायसाफोरा, बर' सुबुंफोरा नाजानांगौ आं बेबायदि बुंगोन। कालचारनि बिथिङाव जागोन बे बान्थाया, जिहेतु जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बिथाङा सासे कालचारनि बिथिङाव, हारिमुनि बिथिङाव जोबोद रोंखा राखा सासे सुबुंमोन। नीलेश्वर देंखो, नोंथांमोनाथ' मिथिखागोन नीलेश्वर देंखो। बै नीलेश्वर देंखोनि जोनोम होगिरि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बिथांनि मुङाव बे बान्थाया। नवजित नार्जारिया देरहानायनिफ्राय बेसेबां आरजिखो दासिम? बिथाङा मुम्बाइआवथ' 10 लाख लानानै फैखाबाय आरो बेवहाय फैनानै जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्थाखौबो मोनबाय। आरो बेवहाय UPPLआबो माबा मोनसे होदों आरो एबसुआबो जानो हागौ माबा मोनसे होदों। आरो बिनि उनाव सोर होबावगोन जों मिथिया, चिफ मिनिस्टार मा होगोन जों मिथिया, बा BTRनि सरकारनिफ्रायथ' बे जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्थाया जाहैबाय नामा आं बिदि सानसिगोन। UPPLनिफ्रायबो जाबाय आरो बेवहाय 4 लाखसो मोनदों जानांगौ। आरो एबसुआबो जुदि 1 लाखसो होदोंबा खमसे खम बेवहाय 5 लाखसो मोनबाय, जों बेबायदि नुनो मोन्दों। आरो आसाम सरकारा मा होगोन बेखौथ' मिथिया, समासो खिन्थागोन। राङा गेदेर बाथ्रा नङा, नाथाय बेबादि साक्सेसफुल जानो थाखाय साफ्रोम सुबुङा नाजानांगौ। स' नोंथांमोना जायफोरा जेबो मिथिया, जायफोरा सानस'ना मोना देरहासारनायनि गुबै फिथाइया मा, देरहासारनायनि फिथाइया जोबोर गोदै। दिनै देरहासारनाय लोगो लोगो नवजित नार्जारिया खमसे खम गुबुन गुबुन दल संगठननिफ्राय 20 लाखनिबो क्रस जानो हागौ बिथाङा साननैसो उनाव। सोर मा बान्था होगोन बुंस'नो हाया।